Good morning guys, everyone. Mane dayo नै morning सोरां बेरना guys mane जोंनि बे हादानावहाय मैदेरा ओरैबायदि अबस्था खालामना गालांबाय न'फोरखौ सिमफायना गालांदों। दायो नै मर्निंखाय बारा मोजां नुवाखै guys माने फुरा स्रां जाजोबाखै नालाय ओंखायनो भिडिअखौ बारा मोजां नुवाखै। दायो नोंथांनि सिगाङाव देखायनो सानदों आं नै आरो दंबावो नै न' सिमफायनाय। दायो थांगासिनो आं नै So guys nैबे मेन लामा ओमफ्राय आरो दंबावो नै नैबे आदि लानायखौनो आरो ना सिमफायजोब्बाय आरो न'खरनि सानैखौनो अबस्था गैयै खालामना गालांबाय। नै दा अबथिरा एसां खस्थ' मावनानै जानाय हादानाव बिदि खालामना गालांबाय आरो ना गाइस माने नोंथांमोनाबो एसे हेफाजाब खालामदो दायो। नै होमबा भिडिअआ बेनिसिम आरो ना गाइस ओमफ्राय दायो आं देखायनो नाजाबावगोन नै ओरैबो दंबावो नै आरो इयावबो जाना माने खिना गालांनाय दं आरो ना गाइस नै माने बेखिनियाव गेलेजोबखादों आरो ना नै न'आ बेनोमोन नै माने आं मर्निंआवनो खारबोदों आरो दायो भिडिअ लाफैदों नै गाइस ओमफ्राय दायो थांगासिनो बिजोंनो फैदों आरो ना नै दाननो थांनांगोन आं बिजोंसो फैदों मेनानो बिजोंनो फैदों बेजोंनो थांदों आरो ना दाउर साफादों मैदेरानो बैखौ नुहुरदों रायजोफोर बै बे जिगाब बुन्थायमा गाखोना नाहरदों आं ओइ उखुन्दै खुनाया नै जुम आउट जुम इन खालामलायदों गाइस माय ब्रादार आंनि फंबाय आरो सासेया बैनो माने गाइस ओमफ्राय दायो जेरै मोनो बेजोंनो ब्लं ब्लां थाङोलै माथो बुंबावनो रायजो राजाफोर नोंथांमोनासो मा बुङो कमेन्टआ सोंहरलायदो सोर सोर मा सोंनो So finally no बेयावबो अबस्था गैयै खालामना गालांबाय आरो ना बिथांथ' फुरा गेग्रेबजोबनाय खालामखादों ओमफ्राय नो लालायसै आंखौ So guys good morning guys दायो थांगासिनो आरो guys नै न'आ नै बेनो guys अबस्था गैयै खालामना गालांबाय न'खर थांगासिनो नै मर्निं खानायफ्रानो जायला जालाजोब्बाय गैलालै आरो ना नै इखान न'खौ सिमफायना गालांबाय आरो ना बेखौनो देखायफैदोंमोन जोङो स' नै बेयावहाय दुम दुम जाजोब्बाय नोंथांमोन नायलांदो भिडिअखौ नै माबायदि गय बिफांफोरखौबो सिमफायना गालांदों गैला सिमफायना गालांदों ओरैबायदि आरो ना जेथिं हायो जेथिं हाबदों ओइथिं थाङासैदांलै मा थाखो थांदों बा आंलाय गिर्जाखौसो सिमबायबाय सानदोंमोन बेखौ सानबायमोन होननानै ओमफ्राय न'आवसो होख्लायगासिनो ओइ सिमबायबाय गैला नोङो ओइथिं नायलाय दा गैला सिल सिल जाजोब्बाय लामाफ्रा नायदों दा गाइस मोजां देखायलांबाय थागोन नै नायलांबाय था भिडिअखौ यास हेलौ स' गाइस नायलांदो नै बेनोमोन बेयावनो जुखु थांलायदों नै गैलालाय नै दानिबो थांथारदों फुरा सारिथायाव गाइस जों सारिथायाव इलाय खैथायाव बियो माबायाव मा होनो बियो 5:30 जाहाङाव थांदों बियो ओमफ्राय ओरैबायदि जुखुदों नै सिल माबा जेनेबा माबा फाखालिसै लामाया बेबायदि गैला गारमाफ्रानो थेरजोब्बाय जोंना आंथ' हराव हरसे दुर्गा फुजा फेम्फा बायनायखौ दामसिन दामानि गाराय माने खसिब जालायबाय गाइसमोन आरो नै खसिब जानाय आरो भिडिअ लाना फैबावबाय नोंथांनि सिगाङाव गाइसमोन मर्निंनि भिडिअखौ नोंथांमोना दायो मा होननो सानो बे जोंनि बे हादानाव फैनाय मैदेरफोरखौ नोंथांमोना मा खालामनो सानो एबा मा बुंनो सानो नोंथांमोना बिनि बागै नोंथांमोना आंनाव कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबावदे गाइसमोन नायलांबाय था होमबा भिडिअखौ आरोबाव दंबावो नै नैलै सिलथार आयु जों गामियाव मैया न'खरसे होख्लायलायबाय मैयाबोथ' गाइसमोन ओरैबायदि आं थांबायदि 1:30 ओंखारदों जों 1:30 माने जोंहानि आदै दङ आदैजों थांदों
ओमफ्राय बेयाव नायबाय जोङो ओमफ्राय न'खौथ' अबस्था गैयै गाफायना गालांबाय मानसियाथ' खुनुरुखुम बासिबाय आरोना गासिमोन नोंथांमोना बेबायदिखौ मा खालामनो सानो नोंथांमोना मा बुंनो सानो बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट खालाम जागोन आरो नै नायलांबाय था नै आच्छा नै माथो दुलदुलथारलै थिनो मैया मैदेर हाबदों उफाय गैला नोंसिनिथिंथ' र' दा दुलदुलसो नुबावगोन ओइयाव दा नुबावोसो गासिमोन नै नायलांबाय था जोंनि गोजान जायो आरोना एसे थ' फाइनालि मैयाबो हरसे उन्दुनो मोनाखै दिनैबो हरसे उन्दुनो मोनाखै फुरा मेगन मोदैखा स्कुल थांबा टेन्थ' हैबा थागोन आरो दिनैथ' कलेजबो दंबावो गासिमोन कलेज थांनायावहाय क्लास लानायाव टेन्थ होबाय थाबाथ' गैलालै गासिमोन मा जाबावगोन सयथिबो बे गोरिब जिबनाव जालायना बे गोरिब जिबनाव जोंनि हादानाव बेसेबां खस्थ' मावना जानाय अनेक सोरबा बायदिया गोनां गैयैबो दङ गासिमोन दाथ' नै आदैमनि न'खौ सानना नाय दा न'आनो ओरैनो थोरिनिसोमोन गासिमोन माने बिसानि न'खौनो फुरा लांदां माने गाफायजोबखादों आरोना गासिमोन माने फिसाजोफोरा माने ससे थांनानै बेलेगाव माने न'नि जाथिफोराव थांदोंमोन आरोना गासिमोन जाथि माने गामियाव आरोना गासिमोन ओमफ्राय हौवा हिन्जाव दंबावोमोन मा होनो हौवायाबो माने हिन्जावखौ थांबाय नंदोंमोन नो खारबाय नंदोंमोन आरोना हिन्जावाबो दल'सोनो खारनो रोङाखैनो गासिमोन ओमफ्राय दा ओरैबायदि जाबाय खोथाया दा उनावहाय जेने थेने माने बोराय बुरैबो खारग'बायनो बेखौनो बुंदों आरोना गासिमोन आं नोंसोर सिगाङावहाय आरो नै इथिनो मैया हाबदोंलै ओइलाय फाइनालि गाइस नोंसोरनि सिगाङाव आरो देखायबावनो नागिरदों आं नै आरो नै बेवहाय ओरैबायदि फालो फाल थांनाय फिसा फिसा दिखुरा आथिङा मद' एकदम नुखाथारदों आं ओइ आइया नै ओरै थांबा ओरैबो थमब्लेट ओरै थांबा ओरैबो थमब्लेट नै थेथु सिलखा गाइस जेरैहाय एन्जराहाय बाथा सिरिया खुरनानै थाङो बेबायदि आरोना गाइसमोन थ' नै बिथिं मा बिमा थांदों इथिं बिमा ओरैखा ओइयावलाय मा ओंखाम ओंख्रि गेलेहैदों नामा जानो माथो दुलुलथार ओंखाम ओंख्रि गेलेदों इयाव हाब नैलै होथियो लाजाखे नै ओरैबो दङ ओरैबायदि आरोना गाइस ओमफ्राय नै दायो नै बिहार गाइस नै माने एकदम माने बिसिनावबो जेनेबा लिडार माने बिमा बिफा थायो नालायथो माने बिफाया सिगां आरो फिसाखौबो माने उन आरो मासेयाबो उन थांबाय गासिबो फारि आरोना गाइस फार्स्टआव माबोरै फैग्रोदों फैसै सेफ कारल' थेंक इउ बाय